जोंनि गेजेराव अनेक अर्गानाइजेसन दङ आरो गोबां माने आफादफोर दङ धोरोमनिफ्राय जागायजेननानै गोबां आफादफोर दङ बे आफादफोरा दिनै गावनि हारिखौ जौगाहोनोब्ला गावनि हारिखौ जुदि निरापत्ता बा रैखाथिनि खौरांखौ जुदि सिन्था खालामनोबा गावनि राव हारिमुखौ जुदि जौगाहोनोब्ला बेफोरखौ खालामनो थांनायाव सोरबा दोलो मोनसेया सोरबा अर्गानाइजेसन मोनसेया हारसिङै हानाय नङा आरो बेखौ जुदि जों खालामनांगौ फुलफिल खालामनांगौ बेखौ जुदि जाफुंहोनांगौ हारिनि गासिबो उन्दै माने गेदेर हिक्षित अहिक्षित धनि दुखिया गासिबो जों जयै रायजोफोरा बे जायफोर जोंनि दैदेनग्राफ्रा दैदेननाय लामाजों आवगायदों बेयाव जों मदद होनांगोन आं बाख्नायगोन दानि जिथु एबसुनि आफादगिरि बिथांखौ आं गोबां सम जाबाय लोगो मोननाया प्रमद बर' बिथाङा गोबां आंनो सम होदों आंजों रायज्लायदों न'आव फैदों दा बिदि हिसाबै आं सानो बिथांनि जिथु साननाय हनाय बिथांनि जिथु मथ' बेखौ आं एसेबाबो दांग्रोमनो मोनबाय बिनि उनाव जायफोर मावथिदो बिथांमोना बर' बिथांनि जिथु दैदेननाय बे दैदेननायखौ जिबायदि मदद होदों बहायबो बेबो बाख्नायथाव आरो बेनिखायनो आं सानदों माने बिथांनि दैदेननायाव बर' हारिया मोनसे मैखोम महर मोनगोन दिनैनि बे बर' हारिनि गेजेराव जायफोर अर्गानाइजेसन दङ बिनि गेजेराव पलिटिकेल अर्गानाइजेसननि बादै बा पलिटिकेल अर्गानाइजेसनखौ दोनथ'नानै जों जुदि नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै साननो थाङोब्ला एबसुआनो मैखोम बाहागो लादों आरो मैखोम बाहागो लानाय अर्गानाइजेसन हिसाबै बिनि जायफोर खामानि मावग्रा जायफोर दैदेनगिरि जेरै आफादगिरि प्रमद बर' ओमफ्राय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो बिदि बिथांमोनजों लोगोसे खामानि मावनाय गोबांथार दङ बे सेंग्राफोरनि जिथु साननाय हनाय बेफोरखौ आं मोनदांबाय आरो बेफोरखौ मोनदांनानै आं सानदों माने हारिनि दानि जिथु अलखद सम बे अलखद समाव जों जुदि खौसे जानो थाखाय बोरैबा जुदि जोंहा गोनांथार दङबा आरो गोनांथारखौ जों सुफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय बे खामानिखौ मावनो हानाय एबसुनि बादै गुबुन सोरबा थाथावनाखौ आं नुहुराखै गुबुना बेबायदि हागोन ना हाया एसे आंहा सन्देह दं मानोथो एबसुनि सायाव बर' रायजोआ अनेक आसा खालामनानै दं आरो अनेकआनो मदद होबोदों गिबि एबसु दाजेननायनिफ्रायनो दिनैसिम मदद होबोदों ओंखायनो बिथांमोनानो आं आसा खालामो बिथां जुदि बुजा बुजिनि गेजेरजों बोरैबा जों जुदि सोरबा पलिटिकेल पार्टियानो जादों राजखान्थि हान्जा जियानो जाथों मानो बेफोरखौ खौसे खालामनायनि जिथु बिबान बे बिबानखौ जाहाथे एबसुआ लानो हायो बेबायदि परिबेसखौ जिबायदि खालामनांगौ बेयाव रायजोफोरा मदद होयो आरो बेखौ खालामनो थांनो नांगौब्ला गुबुन अर्गानाइजेसननि सायाव जेसेबां हानायनि फोथायनाय दङ बे फोथायनाया एबसुनि सायाव रायजो राजाया बांसिन फोथायदों आरो रायजो राजाया बांसिन आसा खालामदों बिटिएडिनि जिथु अबस्था बे अबस्थाखौ नायोब्ला गाबोन समफोर जि बिटिएडिखौ बर'फ्रा गावनो जुजिनानै गावनि थै फसरनानै गोबां मुंख्लं जानायनि गेजेरजों मोनदों मोनसे सुक्ति खालामदों भारत गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों आरो बे सुक्ति खालामनायनि गेजेरजों बे मोनसे जाफुंनो हादों मोगथाङाव बेखौ साननो गोनां जाना फैदों जों मालाबा खोमानो गोनां जायो जाबाय आरो बेखौ जोङो मोनदांबाय थांनाय जिथु इलेक्सन एमपिनि इलेक्सन बिनि सिगांनि जिथु एमपि इलेक्सन बारे बारे बुंनायबो जादों गोबाङा बेखौ फोरमायदों क'क्राझार समस्थिया एमपि समस्ति हिसाबै
ट्राइबेल रिजार्भेसन सिट नाथाय बे सिटआ बे खेबनै सोरनि आखायाव थांखो रायजोफ्रा मिथिगौ जायनि आखायाव थांबाय बिथाङा सर'निया लिरो जुदिबो बिथाङा ट्राइबेल सार्टिफिकेटजों बे सिटखौ दखल खालामदों अब्लाबो बिथांनि साननाय हनाय गासिबो जेन ट्राइबेल नङि बेबायदिखौ मोनदांदों आरो बिदि हिसाबै बिथांनि साननाय हनाया जिहेतु ट्राइबेलानो नङा जनजातिजों गोरोबा बर' हारिजों गोरोबा बे खोथाखौ स्पस्त'यै बे देखायदों आरो बर'फोरजों केबल जुजिनायनि थांखिजोंनो बिथाङा दिनै जों नुनो मोन्दों बिथाङा बिटिएडि हेला बिदि फसंदों आरो बिथाङा हुंकार होबाय थादों जे बड'लेण्डखौ सानसे माने दखल खालामो बिटिसिखौ सानसे दखल खालामो दा बिदि अबस्थायाव जोंहा मावनांगौ हाबा आरो बेखौ जुदि मावनो नांगौब्ला बयबो बुंगोन रायजो राजा बयबो बुंगोन जे जों खौसे जानांगौ आरो खौसे जानो थाखाय जोङो खुनु राजखान्थियानो दोलोआनो जा खुनु नन पलिटिकेल अर्गानाइजेसनानो जा खुनु धोरोम आफादानो जा बा खुनु साहित्य सभायानो जा जों जाहाथे आलादा आलादायै साना बे खौरांखौ बयबो लुगैयो बेखौनो सनमान होनानै जाहाथे जोंनि गेजेराव जायफोर आफादफोर दं बिथांमोना जाहाथे एसे नोजोर होयो खामानि मावनायाव रायजोआ बयबो बुंदों नैबे फैबाय थानाय बिटिएडिनि जिथु इलेक्सन बिटिसिनि बे इलेक्सनाव खौसे जानो हायाबा माबोरै जाहैगोन थांनाय इलेक्सनाव जों गम मोनो आरो गाबोन समनिया जुदि बर' नङि जायखौ गावसोर अबर' होननानै मुंखौनो लाबाय मोनसे जाथि हिसाबै नामखौनो लाबाय दा बिसोरो माबायदि मावलांगोन जों नुबाय थादों ओंखायनो गिनो गोनां मोनसे अलखनि सम बेखौ जों नुहुरबाय थादों खाथियाव नुहुरबाय थादों दा दसे जों बर'फोरनि गेजेराव मोननै राजखान्थि दोलो नुदों बे मोननैया जाबाय बिपिएफ आरो बे इउपिपिएल बे राजखान्थि मोननै दोलोनि गेजेराव दिनैसिम जों नुनो मोनाखै जे बिथांमोना लोगोसे सावरायनानै माबा मोनसे सिद्धान्त लादों बेखौ जों नुनो मोनाखै आरो बेखौ नुनो मोनाखैखाय जोंनि रायजो राजाफ्रा गिनाय फैदों जेराव खौसे दङ बे देरहायो आरो जेराव फ्रेक्सन दङ बेयाव जेननाय दङ बिदिनो जुदि जखायसे बर'फोरनि गेजेराव जुदि बा जोंनि जिथु पलिटिकेल पार्टि बे मोननैया कभार खालामनो हानाय जिफोर जनसंख्या दङ बे जुदि खावनै जायोबा थ' गुबुन मोनसे दोलोआ जि दोलोआ खौसे जानानै दङ सर'निया नब सर'नियानि माबाजों मा होनो बेंखनजों थ' बे दोलोजों थाफानाय जायफोर मा होनो सुबुंफोर रायजोफोर बिथांमोननि अनजिमायाबो एसेल' नङा दा एसे नङाबा बिसोर देरहानो हागौ बेखौ गिहरनाय मोनदों अब्लाबो आं होनगोन माने खौसे जानायनि लामायाव जिहेतु साननाया बयहाबो दङ जेरै रायजोफोरा दङ बिदिनो बिबानगिरिफोराबो दङ अर्गानाइजेसननि बिबानगिरियानो हक पलिटिकेल पार्टिनि बिबानगिरियानो हक बिथांमोना सानसे मोजाङै सानबावगोन आरो साननानै मोनसे समाव जाहाथे जों खौसे जानो हायो खौसेयै इलेक्सनाव बाहागो लानो हायो बे खौरांखौ आंनिफ्राय खावलायनाय थाबाय ओरैनो इउपिपिएल बा बिपिएफ सोरहा बोलोआ बांसिन सोरनि बोलोआ खम बेखौ आं एसे रुजुनो लुगैयाखै आरो बिनिफ्राय सोर बांसिन देरहागोन सोर खम देरहागोन सिटखौ आं बेखौबो रुजुनो नागिराखै अंक खालामनो नागिराखै खिन्थु बे मोनसे थार बे खोथाया थारदि मोननैजों जुदि ज' जायो बे जिथु इलेक्सन देरहानायनि जिथु संख्या इलेक्सन देरहानाय जिथु जोंनि अनजिमा बे निस्सय बांगोन आरो बांबोला जोंनि गेजेराव जुदि सोरबा सुथुर दङबा बे सुथुरा जेननो बाध्य जागोन